खुलुमबाय आं स्माinaoBasumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। रौता डिग्री कलेजनि गोरायुं फुंरजे मोसाहारि बिथाङा डक्टरेट डिग्रीखौ मोननो हादों। उदालगुरि जिल्ला सिंनि माइरांगुरि गामिनि थागिरि आरो समाज सिबियारि रुपनाथ मोसाहारि आरो रामबा मोसाहारिनि फिसाज्ला फुंरजे मोसाहारि बिथाङा CIT क'क्राझारनिफ्राय रुल अफ इन इमप्लयमेन्ट जेनेरेशन एभिडेन्स फ्रम दा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन अफ आसाम आयदानि सायाव बिजिरसंनानै PhD डिग्रीखौ मोननो हाबाय। बाक्सा जिल्लानि मसलपुराव UPPL दोलोनि गिदिर खहा। मसलपुर BTC बियाबनि UPPL हान्जानि MCLA एबा लाइमोन UPPLनि आफादगिरि राकेश ब्रह्म बिथांनि दैदेननायाव प्राइमारि आरो ब्लक कमिटिनि गासैबो दैदेनगिरिफोरा जयै UPPL हान्जाखौ नागारबाय। फैगौ 2027 मायथाइयाव खुंफुंजानो गोनां उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ कबिरालि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंनाय जागोन। फैगौ 2027 मायथाइयाव जानो गोनां उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 58थि बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय कबिरालि गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलियाव बानजाय आफादखौ मैया दानाय जादों। हरेश्वर बर' बिथांखौ आफादगिरि आरो ज्योतिष बर' बिथांखौ लिंथुमगिरिनि बिबान होना बानजाय आफादखौ दाफुंनाय जादों। फिफा वर्ल्ड कापआ माखासे साननि उनावनो जागोन। समबारखालि जि इन्टारटेनमेन्ट इन्टारप्राइजआ फोसावदों दि बिथांमोना टुर्नामेन्टनि थाखाय एक्सक्लुसिभ ब्रडकास्ट आरो स्ट्रिमिं मोनथायखौ मोनबाय। फैगौ 2034 मायथाइसिम सोलिनो थानाय गासै रादायाव फिफानि गुबुन माखासे सम्पथिफोराबो दंफायो, जायनि गेजेराव फैगौ बोसोरनि आइजोफोरनि वर्ल्ड काप, 2030 मायथाइनि वर्ल्ड काप आरो एक्सक्लुसिभ फुटबल डकु सिरिज दङ होनना मिथिहोदों। भारतारि बोथोर बिगियान बिफान IMDआ उत्तराखन्डआव गोबां अखा आरो सारन्थाइ गावनो हागौ होननानै अरेन्ज एलार्ट फोसावनायनि उनाव रबिबारखालि केदारनाथ यात्राखौ समसिमनानि थाखाय दोनथ'नाय जाबाय। रैखाथिनि थाखाय जिल्ला खुंथायआ दावबायारिफोरनि थांनाय फैनायखौ होबथादों आरो लामायाव थानाय दावबायारिफोरखौ खाथिनि हल्डिं सेन्टारफोराव दोनथ'नो थाखाय बिबानगिरिफोरखौ बिथोन होदों। बोसोरफ्रोमबो खालामनाय दावबायनायाव बाहागो लानाय भक्तफोरनि रैखाथिनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। मुकेश सिंह बिथाङा मन्त्रिपुखुरि पुलिस हेडक्वार्टाराव मणिपुरनि पुलिस गाहाय बिथोनगिरि DGP महरै बिबान लाबाय। सफैनाय लोगो लोगो बिथांनो मणिपुर पुलिस बिफाना गार्ड अफ अनार होदों। बेनि उनाव बिथाङा गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों मोनसे सिनायमेल खालामदों, जेराव बिथाङा पुलिस खुंथायनि गाहाय नोजोर होथाव बाथ्राफोरखौ रोखा खालामदों। धेमाजिनि सानजारि नोगोर सिमोनसाफुरियाव रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सानजारि नोगोरनि सासे जाखांफु लाइमोन प्रताप सिंह बर' बिथाङा सिमोनसाफुरि सारियालिनि 515 नं राजा लामानि साखाथियाव गंसे आं बर' मुंनि गोदान हटेलखौ मैया बेखेवनानै होबाय। रिहन दैमारि बिथाङा IPWO संगठनखौ आं मिथिया बेनि दैदेनगिरिया सोर आरो आं सिनाया होननानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। IPWO बे संगठनखौ आंथ' दासो खोनादों। दाख्लै सासे आंनि लोगोआ दिन्थिदोंमोन बेबायदि बुंदों होननानै। आरो माला जन्म जानाय बहानि बिथांमोना जों रावबो मिथिया। निस्सय नोंथांमोनाबो मिथिया, आं खोनाफेराखै आरो आंथ' बेक्तिगत भाबे आंनो बिबान होबावनांगौ होननानै आं रावखौबो खावलायाखै आंनि थाखाय बुंनांगौ होननानै, आरो बुंनायबो नङा आङो। जोंहा आफाद, जोङो पार्टिनि जाय आफादगिरि आथिखालनि जाहा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जि मोजां हिदान्त लायो आं बेखौनो नाजावना लागोन। आरो आं खावलायगोन आंनि थाखाय रावबो बिदि बिबान होनांगौ होननानै बुङाब्ला मोजां। कारण बेखौ जुदि बुङोब्ला हयथ' आंखौ सानगोन बे गाव सोरखौबा थिनदों नामा ओरैबायदि सानगोन आरो माने। आं दिनैसिम खुनु दल संगठन बा बेक्तिखौ आं बिदि आंनि थाखाय बिबान बिनो थाखाय आं थोनाखै आरो बुंनायबो नङा, आरो बियाबा मोजां आरो आंनि थाखाय। दा आं सानदों बे IPW बिथांमोनखौ आंथ' सिनाय मोनखाया। आं सानदों बिथांमोननि टेलिफन नाम्बारबो दङ होनना बुंदों। आं कन्टेक्ट खालामनो नाजागोन बिथांमोना मा थांखि दं, सोर बिथांमोना, माला दानाय संगठनखौ, मा जाहोन दं बिबान बिनायनि, ना माबा मोनसे षड़यन्त्र दं, बे गासैखौबो निस्सय इनकुवारि खालामनायनि प्रयजन दं। आरो प्रयजन जायोबाथ' आयेननिबो सहाय लानांगोन।
नङा होमबा आंखौ बिथांमोना बदनाम खालामनो नागिरदों जानो हागौ ना दा बेखायनो आं नायनो मा जायो